मोनसे खोथा खोन्थानो नागिरदां गाइस, माय डियार जिबि ब्लग फेमिलि आरो माय डियार इउथ रायजो राजाफोर, जे सासे इउपिपिएल नि मैखोम गरा सासे सुबुङा सब समय आंनाव गाज्रि कमेन्ट हरो आरो हरनाया जेबो नङा दे राजनितिकनि माखासे खोथायाव, बेनिफ्राय बियो आंखौ कमेन्ट्सआव सावहोहरदों। सहायनो हायाबा मा बुरबकनि आंनि भिडिअखौ नायनोलाय। जेखौ गोदो बुंदों मानगोनां फेरेंगा बारग' इएम फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिथां राकेश ब्रह्म बिथांमोना जेखौ बुंदों बेखौसो गोसोखांनानै आं भिडिअनि गेजेरजों लाबोदों। नोंहा मा नांजादों, मानो नायो फालाय आंनिखौलाय नों? बिनि नामा आं खोन्थागासिनो दं रायजो राजाफोर, बबेनि आंनो डिटेल्सखौ हरलै। कमेन्ट्स लिरब्ला नों लिर, बुंहर। आं सिगांनिखौ जेबो बुङाखैना, नों लिरबाय थाखायो आंनाव गाज्रि कमेन्ट। दिनै नोङो आंखौ सावहरनो नाङा ना कमेन्ट्सनि गेजेरजों। आं स्क्रिनावबो होगोन बिनि नाम, सहदेब नार्जारि। नै स्क्रिनावबो नायनानै ला, बबेनि बे मानसिया, बबेनि मा लिरदों नै। ओइ सैमा, नों सानसे सैमा बादि जानांगोन। बुरबक भाषा आंखौ सावदा होदै। नोंनि थिफुदला गोसो अहंखार गोसोजों बुंनाय खोथाखौ आं गियाबो, नोंनि सावाबो नाङा, मिथिबाय? बुरबक। बयजोंबो इसोर दं, जेने थेने बेबायदि साव होलाबायग्राखौसो उल्थासो बेबायदिया नांफिनो। इसोरा बिसार खालामो बिदिखौ। आङो मा बुंहरदों बेनिफ्राय आं बेखौबो होफागोन। नोंखौ मोनब्ला जिहोजोबगोन आं बेथा, आंखौ साव दाहोखा। मा होनो होन, खिन्थु साव दाहो। आं बिदि रिप्लाइ हरदों। बे मानसिया खिन्थाहरले, खिन्थाहर सोरबा मिथियोबा डिटेल्सखौ। बेबादि जानो नाङाथ'। नों सहायनो हाया राजनितिनि खोथाखौ, नों दानाय आंनि भिडिअखौ। मेरला नायग्रा नेगेटिभ कमेन्ट्स हरग्रा दं, बिसोरबो हरदों, थेवब्लाबोथ' रावबो बेबादि सावहोफेराखैना। राजनितिकनि माबा लानानै बुंहर माहर, जाम्बा जाम्बा फंसे खोथाखौनो सहायनो हायो। बिसिबां गरा नोंलाय इउपिपिएलनि, बिसिबां गरा नोंलाय? बे नोंनिफ्राय गरासिनानो जेबो बुंहरा। जाम्बा जाम्बा बुरबक सहदेब नार्जारि, बबेनि जंगलिया जाखो बेलाय? जिखुनु गाइस, बेफोरबादि मानसिखौ डिटेल्सखौ लानानै नागिरनांगौ ना मानांगौ कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। बिराद दुखु मोनो आं बिदि साव होलायनाय। बुंहरब्ला नों मा बुङो? पलिटिकेल डायलग बुंहर, लिरनानै हर। मा साव होनाय? जिखुनु खोथाया ओरैबादि, बिथांमोना सापर्टार्सब्लाबो बेबादिया ओरैनो नुब्ला सिब्लासो। बिराद इउपिपिएल दोलोनि बिर'धि दोलोनि मानसिफोर आंनि भिडिअखौ नायो, कमेन्ट्स लिरना हरो, रावबो सावहोफेरा। नोंहा मारै होखो? जाम्बा जायोलै बेबादि हुदाखौ गार। बुरबक बादि बयबो दुखु मोनो। पइन्ट्सफोरखौ हानर जों होनांगोन ना। खोथाया बेसो फैदों। मा सानो गाइस कमेन्ट्सनि गेजेरजों जोबोद फोरमायहर। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।